बिमाया बे रामोनदाया मा खालामबाय थायो? साला बामलेमाखौ मानो साफा खालामाखै बियो? खालि उन्दुनो नागिरो। सानजौफुनि ओंखाम जाखांनायनि उनाव खालि उन्दुनाय। दिनैनिफ्राय उन्दुनो होलार' आं बेखौ। साला ओरैनो 7,000 फैसा होगारनायसो जायो। उन्दुनोनो होला आं बेखौ। मानि मा बामलेमा बेलाय? साफा खालामनांगौ होनना मोनथिया नामा बियो? रामोनदा! उन्दुलांबाय खोना। रामोनदा! खोनादोंना खोनायाखै? रामोनदा! माइमोन फंबाय? एसेबां बार गाख्रबबाय थानांगौ आरो नोंखौ। 10 बारसो गाबज्रिबाय माथो नोंखौ। मा खोनाया नामा इयो? थिलु फंबाय, आं माने उन्दुलांहां जादोंमोन। न'आ एथ'ग्राब गाज्रि जाना दङ। नों नुवाखै आरो? नायनाय बेमा सोंथेजोब्बाय। मानो साफा खालामाखै नोङो? आं खिन्थालायनांगौ नामा नोंनो? एसे गोसो होनानै मावग्रा जादो खामानिफोरखौ। मा नोङो खामानि मावनोनो बायो नामा? आंसो बुंबाय थानांगौ। बेमा सोंथेनायखौबो आंसो बुंनांगौ नामा साफा खालामनो? आङो मैयाल'सो साफा खालामदोंमोन। दसेनो बे बेमाया सोंथेलायबाय। नङा, नोंनिया साफा खालामनायानो जायाखै खोमा। गावगाया खामानिफोरखौ गोसो होना मावा। नङा फंबाय, आं मोजाङैनो साफा खालामदोंमोन। हरावनो माबाना थाबाय खोमा। थागोन मायाबा सानसेयावनो। गावगायानो मोजाङै साफा खालामा। मोजाङै साफा खालाम। आं खिन्थु मैलाफोरखौ सुखुथारा एसेबो। आरो बैथिंजाय अमा खि मोनामसोदों। अमा खिफोरखौ एसे गारहरदो अबावबा। एक मोनामनाय मोनसोबाय आं। दे जागोन दे फंबाय। अमा खिल' नङा, बोरमा खिखौबो। नोङो बोरमा खिखौ सिबनानै बैखिनियावनो गारना दोनोना, मोनामसोदों। बोरमा खिखौबो गारहरजोबदो। आरो गाज्रिबो नुयो। नोङो सिबनानै बैखिनियावनो गारना दोनो। होमबा अबेथिंजाय गारहरनांगौ? बै दंग'आ नुवाखै नोङो? बै दंग' गिदिरा, बेयाव गारहैबानो जाबाय। अमा खि बोरमा खि गासिखौबो जमा खालामनानै गारजोबदो। जागोन दे। गियान गैयि साला। जेनेबा मा सानो बिसोरो? मास 7,000 फैसा लाबाय दङ जायै लोङै। आरो खामानिफोरखौ मोजाङैनो मावनो नागिरा। मा बुंबावनो, ओरैनो फैसा लुथिनोल' नागिरो बिसोरो। मानसियानो मैलाथार, साफाखौनो खालामनो नागिरा। न'आव बिदिनो थायो खोमा। बेनिखायनो खामानिफोरखौ मावनोबो रोङा मोजाङै। न'आवनो मैलायै थायो खोमा। बेनिखायनो मोजाङै साफाखौनो खालामनो नागिरा। आयौ, हाग्रा रज'जोब्बायहाय। आङो हाग्राखौनो दसे फुनोसै खोमाहाय बिहामजो। आयै, नोंनिया आथिं सागोन। नाङा दे, आं फुगोन। आयौ, नाङा बिहामजो, आं फुगोन। नोंलाय मानो फुनांगौ? हागोन दे आङो खामफ्लाय लालानानै जनानै फुगोन। दे सानैबो फुगोन दे लोगो नांनानै। होमबानिया थाबैनो जागोन दे। ओमफ्राय आयै, बै न' जोंनि दंग'आव ना ओंखारसोदों माथो। आं नुनानै माबा हमनोसो लुबैसोबाय। आङो दा बेलासो सारगोन दे। आयौ बिहामजो, नाङा। एथ'ग्राब दै बुरजाखौ नों सारनो नागिरदों? नाङा। जानो लुबैदोंबालाय दायो आङो बायना लाबोनो होगोन दे आबाखौ। अबावलाय एथ'ग्राब दै बुरजाखौ सारनो? नाङा, अबावबा सिंफोरासो साना थागोन बिहामजो। आयौ आयै, बेखिनि दैखौ आं जेबो मोना। आं आगोलनिफ्रायनो ना सारखायोना। जा दै बुरजाफोरखौनो सारोमोन। बेखिनि दैखौ आं जेबो मोना मोननायालाय आयै। नाङा दे बिहामजो, थेवब्लाबो ना सारनाङा। आयै, नों ना सारा नामा? सारा आङो बिहामजो, गुरहैयाबो। आगोलो सिख्ला टाइमाव आंबो मालाबा थाङोमोन। नाथाय बिदिनो ना हमनायफोराव बारा इन्ट्रेस्ट गैखायामोनलै आंना बिहामजो। आंनालाय आगोलनिफ्रायनो इन्ट्रेस्ट दंखायो आयै। बिदि ना एमब्रानाय नुबाथाय एकदम हमनो लुबैसोयो आङो। आयौ बेथ थेवब्लाबो नाङा दे बिहामजो सारनो। लागिबा आं बायना लाबोनो होगोन खस्थ'नो। र' ओमफ्राय थिलु जाबायसोनालाय माथो खौरां? ओंखाम संना होग्राया मा बायसिनो बिनिया? टाइम बाय टाइम संना होयोना होआनो? होयोनो। ओंखामफोरखौलाय टाइम बाय टाइम संना होयोनो। नाथाय ओरैनो गुबुन खामानिफोरखौ एसे मावनो बायोनो आरो मानसिया। माने थिलुआ बुङागोलागि खामानिफोरखौ मावनो नागिरानो। ए बिदिसो होनबा? ओरैनोबाबोथ' ओरै खामानि गैखाया माथो। ना सेंग्रा मानसिखाय बायो खोमा। सेंग्रा मानसिना आरो एसे बानाय फैनोबो हानाय। थेवब्लाबो मावो खोमा। आं थांनायावथ' आं जेनेबा सानसे मोनहैदोंमोन ना, मावदोंमोन माथो। दे लासैनो मावलांग्रा जागोन खोमा दे। माबा हाग्राफोर रज'ना थाबाबो फुवानो। थिलुआ फु होनबासो फुयोनो। ए आरो सानाव उन्दुनो नागिरोनो। थिलुआ आरो उन्दुनो होआनो। ए
टिल्लुआबो मानो उन्दुनो होआ एसे उन्दुनो होनांगौ खामानि जोबखांनायनि उनावलाय उन्दुबालाय माथो जाहैखायो नङा होमबा आयै औ हा मानोथो उन्दुनो होआ होमबालाय मिथिया मानो उन्दुनो होआबा उन्दुनो नागिरबानो खामानि थिनिनो आं बुंदोंआनो उन्दुनो हो बेखौबो एसे जिरायनो हो होननानै जिरायनोथ' मोनखायो देनाय थेवब्लाबो उन्दुनो ओंखारबा उन्दुनो होनांगौ आरो औ उन्दुनो होनांगौ टिल्लु जाबायसालाय मानोथ' बेफोरबायदि खालामो आं बुंदों र' थेवब्लाबो उन्दुनो नागिरबा मानसिखौ उन्दुनो हो होननानै थांगोन र' मालाबा एबार थांगोन दे आयै जागोन दे बे न'आव एक मिनिटबो थानो हाला आङो थांसै जोंफोरो गुमा खफ्रिजों आंजों आइमोननि न'आव थांसै आं थानो हाला बे न'आव थाबाय थानांगौबा फाग्लिसो जालांगोन आङो सानै बिफायाबो मानो गावखौनो गाव फोजोबना लानांगौ आंनि फारसे मानो एसेबो सानासै नोङो बिफा नों मोनथिखागौआनो ना बे गोमानायनि टेनसनखौनो ना बे गोमानायखौनो आङो सहायनो हायाखै आरो नोङो सुइसाइड खालामना थैबावदों मानो थाला बे न'आव एक मिनिटबो थानो हाला आङो आबा गुमा खफ्रि जाबायना जायाखै थुदो थांसै बे न'आव नोंखौबो थानो होला आङो बे न'आव थाबाथाय मायबा नङा मायबा मोनसेबाबो जाथारगोन बेनिखायनो थुदो आबा थुदो थौ आयै जाबाय थुदो आबा बे न'आव एक मिनिटबो थाला जोंफोरो फुनिसो नांबावगोन जोंफोर बेयाव थाबा मायबा नङा मायबा मोनसेबाबो जाथारगोन आयै ओमफ्राय आंनि लंपेन्ट गस्लाफोरखौ लाजोबदोंना लाजोबाखै लाजोबदों दे आबा लाजोबदों थुदो थांसै हाया बे न'आव थानो हाया फाग्लि जालांगोन आं सानै नों मोनथिगौ ना आबा थु बेखौनो बुंबाय थानाङा थुदो थांसै आंबो थानो गोसो गैखाया मायबा नङा मायबा मोनसे जाबाय थायो साला बै अमपिकिनि थाखायनो जाजोबदों बेफोर मोनथिगौ ना आयै आसल सनिग्रहा बिनो मोनथिला दे आरो आबा अमबिकियासो सुनि ना जोंसो सुनि ना न'खरानो सुनि आं जेबो हमनो हाला जिखिजाया बे न'आव थाबाय थाबा जोंना गाज्रियानो जाबाय थागोन बेनिखायनो थुदो आबा थुदो आंबो एक मिनिटबो थानो गोसो गैला मायबा नङा मायबा मोनसे जाबाय थायो बे आफायाबो मानो सुइसाइड खालामनांगौ जाबावनो थुदो थाला नाथाय आयै जों बे न'निफ्राय थांगोनबाबो सम्पतिफोरखौ नागारनो हानाय नङा आयै जों उनावबाबो लाफैफिनगोन जों जोंनि भागोखौ फानगोन मानोना मोन्थायानो दंखायोबा आयै नोंहा मोन्थाय दङ बेनिखायनो आयै नों नागारनाङा नङाबा अबाव थागोन दे आयै नोंखौथ' आमाइमोना लाखिबाय थायाना जोंफोरखौ जों बे बस्तिखौ फाननानै गुबुन जायगायाव हा बायनानै थाहैगोन नागारनो हाया बाप बेफोर उनाव जाबाय थागोन बेफोरखौनो सानबाय थानाङा साननांगौ गोनां जायो आयै आंहा मा नोंनि फारसे सिन्था जाया नामा आं नोंखौ सानो आयै थौ बेनिफ्राय बेफोरो उनाव जाबाय थागोन जमुना जों फैलाय जमुना आयै अबावबा थांनो नागिरदों नामा नोंसोरो थांसै जोङो आइलानि न'आव थांसै आइलानि न'आवनो थासिगोन जोंफोरो बे न'आव थाला जोंफोरो नाथाय आयै मानो थांनो नागिरदों मानो थाला दे न'आव थांनाङालै आयै न'आवनो था नाङा जमुना बे न'आव थाबाथाय आं फाग्लि जालांगोन आं सानैनो फाग्लि जागोन गोसोआनो गैला आंहा एसेबो गोसोआनो जला आंना बे न'आव बेनिखायनो थांसै जोंफोरो नोंसोर था जोंफोर थांसै नाङालै आयै मानो बेफोरबायदि नोंसोरो आयै लागिबा आं गाबोननिफ्राय बेफाराव थांगोन दे मैगं बेफाराव नोंसोर था बेनि लोगोआव जेबो खोथा गैया माने बे न'आवनो थानो बाखाबाय आङो माने बे न'आव थाबायथाय आं सानै फाग्लिसो जालांगोन नोंसा आफायाबो आंखौ मिथिखागौआनो नापेनि सिन्थाखौनो आं लागनो हायाखै आं सहायनो हायाखै होननानै नोंसा आफाया मानो बेफोरबायदि खालामनांगौ दे मायबा नङा मायबा मोनसे जाबाय थायो बे न'आव थाबाथाय बेनिखायनो आङो गुमा खफ्रिखौ लानानै आं आबैलानि न'आव थाहैनोसै नोंसा आबैलानि न'आव नोंसोर थांबा जों सोरजों थानांगौ जाखो दे आयै जोंफोर सानैल' जागोन माथो जोंफोर थानोनो सुखुनाय नङा रावबोआनो गैला न'आव आयै नोंसोर थांबा जों बोरै थानांगौ जाखो दे दादि आङो एक मिनिटबो थानो हाला नोंसा आफाखौ नापेखौ बेसेबा गोसोखांबाय थायो आङो आयै
ओजों आबैलानियाव थांबाथाय नों बिसोरखौ गोसोखांनाया खम जागोन नामा? गोसोखांनायालाय खांबाय थाखागोन, थेवब्लाबो बे न'आव थाबानो बोरैबा सनि रखमसो मोनग्रा जाबाय आङो। बे न'आव थाबाथाय बांद्राय गोसोखांबाय थायो आं बिसोरखौ। बेनिखायनो आङो न'आव थांसै, नोंसोर थादो। दे थादो, थांसै जोंफोरो। थांनाङालै आयै, थांनाङालै आयै, थांनाङा। नोंसोर थांबाथाय थानोनो सुखुनाय नङा जोंफोरो। मानो बेफोरबायदि? जमुना आब', थांनो हो जोंफोरखौ। मा बेफोरखौ मा दिन्थिबाय दं नोङो? जों थाला होनना बुंदोंना आइया बुंनायखौ नोङो बुजि मोना नामा? आइया बेयाव थाबाथाय बांसिनसो टेनसन जागोन। बेनिखायनो आंबो आइखौ आमाइलानियाव लांनो नागिरदों। नों बादा होनाङा। मा खफ्रि, थालै नोंसोर थांबाथाय बेसेबा दरसिसि मोनगोन माथो जोंफोरलाय। मोजांसो जागोन नोंसोरनिया जोंफोर थांबाथाय। अम्बिकायानो दंखायो माथो नोंनियालाय लोगोआनो। जोंफोरखौलाय मानो नांगौ जाखो? बेफोरबायदि नङालै गुमा खफ्रि। आं गासैखौबो मोजां मोनो, गासैबो थाना नाङा। आं बुंदोंना जमुना बे न'आव 1 मिनिटबो थानो हाया होननानै। बेयाव न'आव थाबाय थाबाथाय आं टेनसनावनो थैगोन होनदोंना। न'आव थांबाथाय आंहा एसेबाबो मोजां मोनगोन गोसोखौ, एसेबाबो बावगोन आङो। थुदो आयै थुदो। जमुना आब', जोङो उनाव फैफिनगोन दे। नोङो साननाङा जोंफोरखौ थांथारबाय होननानै। जोंफोरो बोसोरबासोनि उनाव आरो फैबावगोन बेयाव, आं हाबा खालामबाथाय। होमबानिया आइनियाबो एसे टेनसनफोरा मोजां जागोन। मा बोसोरबा मानि थागोन नोंसोरो? आयै नंमारगौ, बोसोरबा मानि थागोन नोङो? मा बोसोरबा जमुना, 10 बोसोरबो जानो हानाय। आइया फैयाबाबो आं फैगोन दे उनाव। दे थादो। आयु थांमारबायसो आइयाबो। आयै मानो बेफोरबायदि? दरसिसि मोनगोनलै जोंफोरो, बेसेबा लांदांदां मोनगोन। मानो बेफोरबायदि? आंखौ मानो बेफोरबायदि नागारलांबाय दङ गासैबो? जमुना आब', दे थांथोसै दे, आरो माथो खालामबावनो। मालायबा थानोनो गोसो गैलाबा। थेवब्लाबो बोरै थागोन दे बिसोर गैयाबा जोंफोरो सानैल' दरसिसिनो। जों थांबाथाय मा आफाखौ गोसोखांनाया खम जागोन नामा? नाफेखौ गोसोखांनाया खम जागोन नामा? मानो बेफोरबायदि? मानो बेफोरबायदि? गासिबो नागारलांजोब्बाय आंखौ। दे होमबा लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। ओमफ्राय लोगोफोर, मोनसे बाथ्रा, नोंथांमोना भिडिअखौ गोलावखौ नायना मोजां मोनो ना गुसुंखौ नायना मोजां मोनो? माने सोरबा सोरबि बुंदों आरो ना, मा एसे गोबाव रायज्लायो होननानै। माने नोंथांमोनानो गोलावै लाबोजानो लुबैयो नालाय, बेनिखायनो आंबो एसे गोबावै रायज्लायबाय, गोलाव जाथों होननानै। आरो सोरबा सोरबि नायनो बायोबा नायनाङा आरोना लोगोफोर। जायबा नायनो बायो, नायनो मोजां मोनग्राफोराथ' नायखायो दिनै। आरो जुदि गोबाव रायज्लायनायखौ नायनो बायोबा दानि नायबाबो जायो। गोलावै रायज्लायजानोबो बायोबालाय होमबालाय माथो बुंबावनो आरो लोगोफोर, नङा होमबा? नोंथांमोना बुंबानो जाबाय कमेन्ट बक्सआव, गोलावै लाबोनांगौ ना गुसुङै लाबोनांगौ। नोंथांमोना जुदि गोलावै लाबोजानो बायोबा आं लाबोआ दे लोगोफोर, आं गोलावै लाबोला। ओरैनोबाबोथ' सानफ्रोमबो गोलावै हगारनाय जाया दिनै, थेवब्लाबो मालाबा हगारनाय जायो। बेखौबो जुदि सोरबा सोरबि नायनो बायोबा, बांद्राय रायज्लायो होननानै नायनो बायोबा आं लाबोआ आरोना। नोंथांमोना गोलावै लाबो आब' होननायखायसो लाबोयो आं। माने रायज्लायबासो गोलाव जाखागोन नालाय भिडिअ'आबो। दे होमबा लोगोफोर, भिडिअ'खौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब खालाम दे। ओमफ्राय लोगोफोर, आं भिडिअ'खौ गोलावै लाबोनांगौ ना गुसुङै लाबोनांगौ, नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय। सानफ्रोमबोथ' हाया दिनै, थेवब्लाबो गोलावै लाबोनो नाजाबाय थागोन आरो ना। जुदि भिडिअ'खौ गोलावै लाबोनांगौबा आरो गुसुङै लाबोनांगौबालाय बिदिनो 10 मिनिट 12 मिनिट हगारबाय थानोसै। दा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय। दे होमबा लोगोफोर, थाथ'लादो ना। थेंक इउ।